एल'नाय माने एल'नाय ओरैबायदि एल'नाय जातालि मानसिया इबो एल'दो नामा एल'दो आंनि भिडिअखौ नायदो लोगोफोर आंनि भिडिअखौबो आंबो बानायो रोंगौथ' मानो नायो आंबो आंनिखौबो नाय महादे हेल' गाइस फार्स्ट टाइम ब्लग खालामनायदो दे दिनै नोंथांमोन माबाफोर भुल गोरोन्थि जायोबा मा होदो जों मोनसे जायगायाव थांनायदो नम' नम' होननो बर' हारि टेक्न'लजिजों थांफागोन जमा लेट्स गो हाय दानिया मा जादों दे कला काका लादो र' Hey guys, welcome back to my channel. जाबोगोन थारमाने ओमफ्राय लोंबोगोनबो माबोखिखो रियेलदोबो सोलायनाय बादि गोसो थोबाय सोलायबाय सिक्रिया महर सोलायनाय बादि सानफै बागुस्लायबाय बेयाव बेयाव फैदो बेसोरबो खिथु फैदो जोंदो खायमा मोजांथार नुखायो फैबानो सब नम' होननो फैजोबदो दै अति सुन्दर खनसे फैबानो बार फैनो गोसो जाबाय थागोन फै लोगोफोर फै लैहोर फै गासैबो फै हेन्था जोंनिया गारियानो तानिनो हाला लागायना हो पुरामोन बोखाव आदामोन बोखाव लागाय दे गोजाननिफ्राय फैयो जोङो मोनफैबाय दानि नै जोंनिया महिलारिया मोनफैनानै दोङो मैना फख्रियाव मैना गोजौआनो गोजौ मानलै बहुद थाबायख'नो हालायाखैलै खतरा मेंलै बाब्ला ओइ मा जाखो फैदो बाया जाखोबावनांगौ समबुद हागोन नालाय आंबो बया गोलोमबाय भाइ सिग्लाबजोब्बाय आंनिखौसो खोलिदो साला रोंबाय कमिउनिकेसन खालामनाय कला काकाया सेर मा लोंदो नोङो टेकनिकेल बुस्थु लोंदो टेकनिकेल बुस्थु मोनजोबबायलै जेन बुटटा स्टेप गाखोनानै फाइनालि मोनथारबाय नै मोनबाय मोनबाय नै फैनानै मोनबाय राम मुलैया मन्दिरायनो सायाव खुलुमग्रोनो खाना सतीश बर' हारिया खुलुमगासिनो
महादेव शंकर भगवान की जय शंकर भगवान की जय शंकर भगवान की जय थांनोसैलै हलियो मेंबाय थांनोसै दे बायबाय रास्तायानो बायना दङ आयु दा जोङो खुलुमखांबाय नालाय खुलुमखांबाय थांनांसिगोन आरो न'आव थांनांसिगोन आरो न'आव जोङो दा इयाव एख' गैला फैबाय जोङो गैला केमेरा लाग्राबो गैया नालाय आं खुलुमनायखौ लानो हादिया माजों एल'नाय बे लामाखौ माजों एल'नाय इखो आगोलनि गोदो गोदायाबो माजि एल'ना गालांनाय एल'नाय माने एल'नाय ओरैबायदि एल'नाय जाथारलि मानसिया इबो एल'दो नामा एल'दो आंनि भिडिअखौ नायदो लोगोफोर आंनि भिडिअखौबो आंबो बानायनो रोंगौथ' मानो नाया आंबो आंनिखौबो नाय